नोंथांमोनाथ' मिथिखाबाय भिडिअनि थाम्बनेइल नायनानै मानि सायाव भिडिअ आपडेट लानानै फैदों। साननैसो सिगां मिथिनो मोन्दोंमोन दि एमजि फिल्म प्रडाक्शननि थामहिनबा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे गोदान आबुं महरै बे फिल्मनि टाइटेलानो जादों बर'नि थै। फाव खालामनाय नुनो मोनगोन सोरां नार्जारी, पूजा मोसाहारी। बे सावथुनखौ डिरेक्सन खालामगोन बावैसो सिगां सपन कुमार ब्रह्म मुंदांखा बिथाङा फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों। नाथाय गासैखौबो फाव खालामनो नुनो मोनगोन।